ব্রেকিং নিউজ বিপিএফ এৰিবলৈ সাজু হৈছে খাম্পা বৰগয়াৰী বিপিএফ এৰি অচিৰেই বিজেপিত যোগ দিব খাম্পা বৰগয়াৰীয়ে লোকসভা নিৰ্বাচনৰ পিছৰে পৰা হগ্ৰমা মহিলাৰীৰে দূৰত্ব বৃদ্ধি পাইছিল খাম্পা বৰগয়াৰীৰ লোকসভা নিৰ্বাচনক লৈ মনোমালিন্য ঘটিছিল দুই নেতাৰ বিটিচিৰ প্ৰাক্তন উপমুখ্য কাৰ্যবাহী সদস্য আছিল খাম্পা বৰগয়াৰী আৰু এতিয়া অতি শীঘ্ৰে বিপিএফ এৰিবলৈ সাজু হৈছে খাম্পা বৰগয়াৰী Hello रायजोफोर गुड इभिनिं टु अल वेलकाम बेक अगेन लोगोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय लोगोफोरनि बे समावहाय आङो दिनै भिडिअ लानानै फैफिनबावनाय जालायबाय थ' जायफोरा इन्टारेस्टेड नायलांनो हागोन आरो बेजों लोगोसे बेबायदिनो आपडेट्सबो लानानै फैदों निस्सय बयबो मिथिखागौ आरो मिथिखानाय आपडेट्सखौसो लानानै फैनाय जाखायो लोगोफोर चेनेलावहाय थ' नैबे समाव आङो दा एसे माने किचेन हलावनो माने रूमावनो किचेनाबो रूमावनोखा थ' एसे आइटेमफोर बानायनोसै जानाय आदार आरोना थ' दा डिउटियाबो बेबायदिनो जोबथ'बाय बर्थमान रूमाव दंथ'यो आरो आङो एसे मैगंफोरखौबो दिन्थिनो सानदों मा मा दङ ना थ' निस्सय नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन आङो आपडेट्सखौ होलांगासिनो जोंना मैगङा नैबेनो बानलु दङ बिलाथि आरो पियाजफोर दङ थ' कबि सबि दंलाबायो एसे आलु दङ नै थ' बिदिनोसै आरो एसे संनोसै हाबाय कबिखौहाय आलुबो एसे हाबाय गेस दंखायो होनोसै आरो बेयावनो थ' लोगोफोर आंना रुमा माने बेनो आरो आङो एक्सुवेलि तामिलनाडुआव दङ आरोना टु साउथ इन्डिया दा बेरायनो सानदों गोबां जायगायावहाय हायोना हाया आरो तामिलनाडुआवहाय अटि पार्कआव एसे बेरायनो सानदों थ' मोजां मोनसे जायगा बेवहाय बेबायदिनो खुवा खुनाय नुयो जोङो ओरै गोजौआव अरुणाचलजों जोङो थाङोब्ला टावां साइडआव थाङोब्ला ना गोबांथार बेबायदिनो खुवाफोर खुनाय जोङो खाथियावनो नुयो आरो बेवहायबो अटियाव तामिलनाडु अटियावहाय थाङोब्ला बेबायदिनो एसे बेरायनो मोजां आरो बिराद थान्दा आरोना जायगायाहाय थ' बेवहाय एसे बेरायनो सानगासिनो दङ साननैसोनि उनावहाय बेबायदिनो आं भिडिअफोरखौ लाबोनो एसे सेस्था खालामगोन आरोना थ' नाजागासिनो दङ लोगोफोर थांनो सानदों आरोना थ' जायगाया बिराद मोजां आरो बेबायदिनो भिडिअसफोर बानायनो थाखायबो गोबांफोरा बेबायदिनो थाङो रिल्स बायदिसिनाफोर ना थ' जियानो हक बिदिब्ला लोगोफोर भिडिअआ बिदिनो फैबाय थासिगोन आङो नैबे समावहाय दा बेबायदिनो ओंखामफोर संबाय आरो नै आलु बाथोन एसे बानायगासिनो थ' रुमा बिदिनो गाज्रि नङा आरोना बिराद साफा क्लिन रुमाहाय एकदम थ' आपडेट्सआ बेनोसै जोंहा दा बिटिआरआवहाय बेबायदिनो ना थ' इलेक्सनबो फैनो थांगासिनो दङ थ' इलेक्सननि सिगां दाथ' आरो गुदुं गुसु बेबायदिनो बारफोरा बारबायानो थाखासिगोन जोङो नुनो मोनदों मोनसे बेबायदिनो भिडिअस थ' जोंहा जिथुनाखि आवगोलावहाय ना बिपिएफनिफ्राय जानानै बेबायदिनो इलेक्सनफोर गेलेबोबाय थादोंमोन निस्सय जोङो बयबो मिथिखागौ दा जिथुनाखि बिजेपियावहाय बेबायदिनो बिजेपियाव जइन जासिगोन बा जानो थांगासिनो बेबायदिनो जोङो नुनो मोनदों आरो बयबो जोङो मिथिनो मोनखादोंना जेरावनाखि जोंहा मानगोनां खाम्फा बरगयारी सार थ' बिजेपियावहाय दा जइन जानो थांगासिनो जोङो मिथिनो मोनखानाय आपडेट ना थ' मा बुंनो पलिटिक्सआ बिदिनोसै थ' फैगोन आरो बेबायदिनो थांबाय थागोन ना जोंनो बयनोबो पावारखौ नांगौ आरो पावार नङाब्ला जेबो खालामनो हाया थ' दिनै पावारनि थाखायनो बयबो ना बेबायदिनो पावार गैयि पार्टियाव थायोब्लाथ' आरो मुलाम्फाबो जाया नङा होमबा थ' पावार थानायाव थायोब्लासो बेनिफिटआबो जायो थ' बेखायनो दिनै जोंनो बयनोबो पावारखौ नांगौ जोङो मिथिनो मोनगोन आरो बेबायदिनो समा फैयोब्लाना थ' मा जायो
जोंहा बिटिआर बा बिटिसिनि इलेक्सना फैगासिनो दङ थाबैनो ना तो एबारावहाय बेबायदि भटफोर होनाय जागोन ना जाया जेबो गेरेन्थि गैला लोगोफोरा आङो सिगाङावबो बुंबोखादोंमोन आरो दा आङो एसे बाहेरायाव दङ तो मोनहैस्लाबनाय नङाबो जानो हागौ आरो ना तो जियानो हक लोगोफोर बिदिनोसै आङो दिनैहाय बांद्राय गोलाव खालामनो सानाखै बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन बयबो मिथिखानाय आपडेट्स आरो ब्लग हिसाबै आङो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय तो आङो एसे रुमखौबो दिन्थिबाय बिदिनोसै रुमाहाय तो आङो एसे आइटेमफोर बानायगासिनो आरो ना जानो थाखाय तो बिदिनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरो आसा खालामबाय मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन तो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो गोजोन्थों बाय बाय